हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ आरो लोगोसे रेडि जागासिनो दङ बेनो जाबाय आसाम पुलिस रिलिज डेट ओंखारबाय आसाम पुलिस रिलिज डेट ओंखारबाय आरो बै डेट जाबाय अक्ट'बराव नोंथांमोननि डेट ओंखारबाय बेनो जाबाय 3 अक्ट'बर बेखौ लानानै खायसे कमेन्ट्सबो खालामदों जे बे समाव जागोन ना जामारा आरो लोगोसे मोननैसो बेयाव पइन्ट्स दङ बेनो जाबाय नोंथांमोननि इलेक्शन आरो बेनिफ्राय गोदान भेकेन्सिनि सायावबो बाथ्रा बुंदों दा बेनि सायाव आरो लोगोसे एग्जाम पेपारा प्रिलिम्स आरो मेन्स थागोन नामा आसाम पुलिसाव गोबां गोनो गोथो जागासिनो दं मानोना एडिआरखौ रिफरेन्स लानानै गोबां कमेन्ट्स खालामदों जे एडमिट माब्ला मोनगोन लोगोसे नोंथांमोननि एग्जाम पेपारा माबायदि जामारगोन दा बेनि सायाव डिसकास खालामगोन जाय नोंथांमोना बड जब इनफो यूट्यूब चैनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना ला गुबुन गुबुन साख्रिनि आपडेट्स आसाम पुलिस लोगोसे सरकारि लन स्किमनि सायाव जोङो बर' रावजों नोंथांमोना आपडेटखौ होबाय थागोन बिदिबा गोबाव खालामा जों थांसै अफिशियेल वेबसाइटआव दा जोङो अफिशियेल साइटआव फैबाय एसएलपीआरबी आव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो देग्लायबो फिजिकल टेस्टखौ कन्डाक्ट खालामगोन एसएलपीआरबी कम्पानियाव एसएलपीआरबीआनो खालामगोन फिजिकल टेस्टखौ आरो बे फिजिकल टेस्टखौ सीएमआइ नाव सोनाय बायदिब्ला बिथाङा ओरैनो प्रेस मिटआव होनाय बायदिब्ला 3 अक्ट'बराव 3 अक्ट'बराव बेखौ खालामसिगोन आरो बेखौ नायोबा जोङो आपकामिंआव नैबे अक्ट'बराव बे अक्ट'बराव एमसीसीबो नांगोन बेनो जाबाय इलेक्शननि थाखाय बे इलेक्शना नैबे नभेम्बराव कन्डाक्ट जागोन बेनो जाबाय पन्चायत इलेक्शना नभेम्बराव जागोन देन अक्ट'बराव बिथांमोना रिलिखौ लागोन होनना बुंदों दा बेसेबां सैथो अफिशियेल नटिसआ फैबावोबा माब्ला डेट ओंखारगोन बेनि सायाव डिटेल्सखौ जों एसएलपीआरबीआव मोनबावगोन जानो हागौ बिथांमोना साखाफारा खालामबाय आरो थाबैनो रिलिज खालामसिगोन दा जोङो नोजोर बोयोबा दा जोंहा नोजोर बोयोबा बेल' जे अक्ट'बराव एमसीसी नांबा जोंहा जेबो इन्टारभिउ जानो हाया दा बे एमसीसीआ बबे डेटआव नांगोन बेखौ दा खिथाथ'वाखै नाथाय नभेम्बराव इलेक्शन जागोन दा जानो हागौ नभेम्बरनि लास्ट उइकआव इलेक्शन जायोबा अक्ट'बरनि लास्ट उइकआव एमसीसी नांगोन थिग बेबादिनो अब्ला रिलिखौ कन्डाक्ट खालामनो हायो दा जोङो बेखौ अक्ट'बरखौ जोङो गेजेराव दोनबाय बेनिफ्राय सेप्तेम्बर बे सेप्तेम्बरनि हमना ला 10 तारिखनि उननिफ्राय फिजिकल टेस्टबो जानो हागौ बिथांमोना खालामनोबो हागौ मानोना रिलिखौ थाब फोजोबनो थाखाय जाहाथे इलेक्शनाव नांहैयै बायदि दा बेबो खालामनो हागौ बेखायनो साखाफाराया जानाया जोबोर मोजांसै नोंथांमोना जायनोखि प्रेक्टिस खालामाखै प्रेक्टिस खालामफिनदो ड्रप दोनदोंबा खालामफिनदो स्टार्ट खालामफिनदो कुनु खोथा गैला फिजिकल टेस्टआ जागासिगोन दा बेखायनो नैबे कम्बाइन फिजिकल टेस्टआव थागोन फार्स्टआवनो एबी बेनिफ्राय यूबी बेनिफ्राय एपीआरओ बेनिफ्राय ड्राइभार बेनिफ्राय नोंथांमोना बेखिनि मोनब्रै मोनबा पस्टआ मोनसे कम्बाइन रिलिज जागोन देन नोंथांमोननि एक्सट्रा रिलिज जाबाय कमान्डो लेभेलाव एक्सट्रा रिलिज जागोन बे गासैबो जाजोबसिगोन नोंथांमोननिया देन एडमिट जों माब्ला मोनगोन दा जों हमना ला सेप्तेम्बरनि 10 तारिखनिफ्राय लानानै अक्ट'बरनि गेजेराव जों रिलिखौ लाबाय आरो बाइचान्सनि खोथाखौ बुंदों सेप्तेम्बरावबो लाबोनो हागौ बिथांमोना माने एमसीसीखौ नायनानै इलेक्शनखौ नायनानै एडभान्सबो खालामनो हागौ दा बेखौ जों मिथिगोन जेब्ला अफिशियेल नटिसआ फैगोन बेखौ नायोब्ला जोंनि एडमिटआ जों मोनगोन बेनो जाबाय सेप्तेम्बरावनो मोननायनि चान्सआ दङ सेप्तेम्बराव मोननायनि चान्सआ दङ एडमिटआ गासैबो पस्टआ मोननायनि चान्सआ दङ आरो एसआइ होनोबा एसआइआथ' एग्जामसो जाग्रोयो नालाय बेखायनो एसआइआबो सेप्तेम्बराव एग्जाम कन्डाक्ट खालामनायनि फुरा चान्सेसआव दङ आरो बेनिफ्राय अक्ट'बरहालागै एग्जाम कन्डाक्ट खालामनानै डिसेम्बरहालागै साख्रि होनायनि चान्सआ दङ बे जाबाय आसाम पुलिसनि सायाव दा फैबाय प्रिलिम्स एग्जाम जागोन नामा आसाम पुलिसाव जोंहा एग्जामा 50 मार्क्सनि जायो आरो एसआइ जाबाय 100 मार्क्सनि जायो दा बेखौ नायोब्ला प्रिलिम्स एग्जाम थागोन नामा मेन्स थागोन नामा बे थानाय नङा मानोना आसाम पुलिसनि एग्जाम प्रसेसा आलदाखा बे थानाय नङा दा प्रिलिम्स मेन्स एग्जामा एडिआरआवसो थागोन आरो बेयाव माबायदि जागोन पेपारा माबायदि जागोन सिलेबासा जागोन सोलायगोन बेनि सायाव डिटेल्सआ फैथ'वाखै जुदि मेन्स प्रिलिम्स जायोबा एडिआरआव सिलेबासा चेन्ज जाखागोन बे 100% चेन्ज जागोन खिन्थु आसाम पुलिसाव बे गासैबो सेमानो थागोन आसाम पुलिसाव सेमानो थागोन बर'जों एग्जाम होनो मोनगोन बेनिफ्राय एडिआरआवबो नोंथांमोना बर'जों एग्जामखौ होनो मोनगोन दा फैबाय जोंनि जोबनायाव एनालाइसिस बेनो जाबाय काट अफ काट अफखौ लानानै गोबां कमेन्ट्सबो खालामो जे काट अफआ बेसेबां थांथावगौ मानोना गोबां टाइम मोनबाय बोसोर टाइम मोनबाय प्रेक्टिस खालामनो आरो गासैबो जानो हागौ लं जाम्पआव गासैबो पारफेक्ट जाबाय बेखौ नोजोर होयोबा जोंनि फिजिकल टेस्टआ जागोन PSTआ बेनो जाबाय 40 मार्क्स यूबीआव बे यूबीआव जोंहा जागोन 40 मार्क्सनि अब्ला जोंनि सेफ जोना जाबाय मिनिमाम जों 32 लानो हायोबा सेफ जोनाव दङ दानि कन्डिशनखौ नायोब्ला ST/SC खोथा गैया जायखिजाया 32 बेनिफ्राय जुदि जोङो 35 लानो हायोबा आनरिजार्भ केटेगरियाव गोबांथार माने सेफ जोनाव दङ गोबांथार सेफ जोनाव दङ बेनिफ्राय जों फैबाय दानिया नेक्स्ट लेभेलाव एबीआव एबी लेभेलाव दा जों एबी लेभेलाव जों नायोब्ला बे जाबाय एबी कनस्टेबलाव जोंहा 60 मार्क्सनि जायो अब्ला जोङो 52 निफ्राय हमना ला 54 लानो हायोबा सेफ जोनखौ जों नुहुरदों दानि कन्डिशनखौ नायनानै नाथाय बेबो सोनारगोन जे फिल्डनि सायाव जागोन आरो लोगोसे बोथोरनि सायाव जागोन आरो मानसिनि देहा दायो मा जायो मा जाया हमनो हाया दा जायखिजाया कमन सेफ जोनखौ लाथ'दों आरो बिनि एसे खमबो जानो हागौ आरो बाराबो जानो हागौ बाट नोंथांमोना बेखौ टारगेट खालामनांगोन दानि कन्डिशनखौ नायोब्ला
स' नेक्स्ट लेभेलाव कमान्ड' लेभेलाव बेनिफ्राय हिन्जावसाफोरनि काटअफनि सायाव डिसकास खालामगोन आरो लोगोसे एसएनि सायाव दा बेखायनो भिडिअ नायनो दाबाव दा नोंथांमोना जेसेबांनो हायो आपडेट थाबाय थाबानो जाबाय जाहाथे गोदान अफिसियेल नटिस मोननो हागोन आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट्स खालामबानो जाबाय 2025 गोदान भेकेन्सिस थागोन होननानै सिएमआ एसे इनडाइरेक्ट फोसावदों दा बेखौ नायोब्ला देग्लायनि पस्टखौ देग्लाय फोजोबनानै 2025 गोदान भेकेन्सिस दा देग्लायना 6000 आरो नेक्स्ट लेभेलाव गोबांथा हाजार आसाम पुलिसआ पस्टआ फैनायनि चान्सआ दङ बेखौ बिथांमोना इसारा होदों स' बिथांमोना मानि थाखाय बेबायदि होनदों होनोब्ला 2022 आव एसेम्बलि इलेक्सन दङ दा बिनि सिगां बिथांमोना माखासे साख्रि लांदां भेकेन्सिखौ होबावगोन मानोना गोबांथार बाथ्रा थायो दा बेखायनो बिथांमोना नेक्स्ट लेभेलाव गोदान भेकेन्सिस आसाम पुलिस जा एडिआरइ जा एबा गुबुन साख्रि जा बिथांमोना होनायनि खोथाखौ बुंदों दा बेखायनो जायखिजाया देग्लायनि भेकेन्सिखौ देग्लायनि गेजेरावनो फोजोबनानै थाब साख्रि होगोन होनदों आरो लोगोसे नेक्स्टआव गोदान प्रसेसखौ लाबोगोन होननानै बिथांमोना शेयार खालामदों दा बेनोमोन आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेट